जोङो दिनैहाय मोनसे खामानि लादों। दिनैहाय 16 थारिख 2024 25, बे 2025आव बोसोरफ्रोमबो जोङो खनसे खनसे नैबे दादगारि ओनसोलनि नैबे थुख्रि बस्थि खाथियाव जेराव लालमाथि होननानै बुङो, बे जायगायावहाय भुटान खाथि बर्डार, दा बे जायगायावहाय जोङो दिनैहाय 22था गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बेहाय बाहागो लादों। जोंनि कमिटिया बेवहाय मोनसे दैनि गोनांथि जानायलाय, दैनि अभाब जानायलाय जोङो बे हाबाफारिखौहाय लानाय जादों। गैया, बे 22था गामिनि दुब्लिफ्रा गासैबो हाथ'फ्ला जानानै दंजोबो, हाद्रि फुलायनानै दंजोबो, थेवब्लाबो जोंहा दै गैया। बे पारपसनि थाखायनो, बिनि थाखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै नैबेयावहाय जोङो दैखौहाय लांनो गोनांथि जानानै फैदों। जाहोना बेनो मोनसे जे सामु दैसा आरो कुसुम दैसा बिथांमोननि रायजो राजाफ्रा बाराद्राय लांदों। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा नुफैजोब्बाय बेसेबां रायजो राजाफोर, बिथांमोना दैखौ बाराद्राय लांदों। गासैबो हनै गाल होथेनानै आरो हाग्रा मा मा अन्थाइ होथेनानै गासैबो जोंनि दैखौहाय गावसिनि फारसे लानानै थांदों। दा जोंनिजोंहाय गोरलैल' निजोरा बायदि बोहैनानै थांदों। थ' अब्ला जोङो बे 22था 25था गामियावहाय बे दैया बोरैहाय जोङो थुहैगोन? जोङो मोनसे खोलाहा मोनसे प्रजेक्ट दं, जेरैहाय जोङो निज्ला बान्दो, निज्ला सुइस गेट दं, बे सुइस गेटसिम बे दैया सौहैयो आरो बे सुइस गेटनि दारैनो जोङो मोनफ्रोमबो बे 22था गामियाव ओरै माबा बालाझार, गासागाव, मुरापारा, बेरेंसिगुरि, आइफवालि, थुख्राझार, रिझार, बे समग्र ओनसोला जोङो दै मोनजोबनांगौ। नाथाय जों दिनै बे दैखौ मोननो रावबो गायनो मोनाखै। एक्जाक्टलि लामा सेरावहाय खय एकजन मानसिफोर दङ, बे दै एसे थांनायखौ बिथांमोना एसे गायदों, बेखिनिल'। बाद बाखिया लामा लामा थाबायनानै नायब्लानो दंग'बो दै नुनाय नङा आरो दुब्लियाथ' एखेबारे हाथ'फ्ला हाद्रि खांजोबनायखा। दा बे अबस्थायाव जानानै दं जोंनि आइ माने बे भुर निज्ला माबानि माबा दंग'नि रायजो राजा गायनांगौ समाव गायनो मोनाखै। फारसेथिं जोंहा मिथिंगायारि जि सम्पद दं, बे मिथिंगायारि सम्पदनाबो एसे खस्थ' होनाय जाबाय, खारन अखा हायाखिसै गैया। बे बान्दोखौहाय जोङो माब्लाबा बोसोरावहाय जोङो जेसिपि लाबोनानै बुरथेनानै लांनांगौ गोनां जायो आरो माब्लाबा बेबायदिनो जोङो बे 22था रायजो राजाफोरखौ लानानै अन्थाइ बल्दार बुरथेनानै बेबायदि होथेनानै लांनांगौ जायो। थिग बेबायदिनो दिनैबो नै मावगासिनो दङ, बल्दार होथेबाय, दा एसे थांबायनो जोंनि दैया। जोङो बोसोरे मावनांगौ गोनां जायो। बोसोरे मावनांगौ गोनां जायो। जों बोसोराव खनसे खननैखौ बान्दा जों मावफैयो आरो जोङो जगदार हालुवा जयै बेवहाय मावफैनाय जायो।